कामनि बागै थानाव फायना नांगोन र' जों दिनै थाना फायमोन नांमानि कारनखाय सिनि परिबाराव कायसा बरक थै थांखा थैनायनि बुमुं थैनायनि बुमुं बिद्यापति देबरमा बुसाइनि बुमुं बिश्वजित देबरमा ओंखाय जों आबो बुसाइनो बुथारो हिनि सन्देह खायै जों थानाव मामला खायो दिनै सन्देह बलते बबहाय सन्देह जों जे बुसाइ बिश्वजित देबरमा जवाब रिमाबाय गोथैनि अबस्थानो नुगुय जों आबो कुनु इनको मिलि जागलिया ओंखायनो बबाहाय प्रमाण दं हिनै जोंनाव बुइ सोंमानि सतेव जों साका गोथैनि लासनि उपराव उतै उनको तथरा सेबजाक यासिन दागरक मांखा ताइ बिथि सारिमानि सुचिरिमानि किसा पुरुप मांखा आबो जों आतिखाय सन्देह खायै आस्ते आस्ते ताइबो जों उनको बिसिंनि किसा कक ओ बिथि रिफाय मारक बिथि सारि मारक बो किसा प्रमाण खायका ओंखाय आबो जों आतिखायनो किसा दिन समय नासिंगै जुक्ति बुद्धि खायै उलो सेसो जों किसा प्रमाण खायमानि बाय जों ताबो थानाव एफेर खायो मामला खायो नरकि थानाव दाखाय एखबा एसपी ऑफिस दाखाय एसपी उनथानि एक्विस एखायबा जे नरक थाजिगन साबने बुङै केस खलायगोन नरक जों बिश्वजित देबरमानि बुङै ताइ अरुणानि बुङै केस खाय अरुणाखौ सब अरुणाखाय ताबो बिश्वजितनि द्वितीय संसार बिनि तीन संसार ओंखा म तृतीय संसार जिखलायो बिनि कसारो कायसा द्वितीय संसार दं ओंखाय जेथा थैनाय आबानि बखरा जखलायो बरखाय प्रथम संसारनि नंखाय ताबो जे नोंथासिङाव सागा थैगा बफुरु गथनां माने आबो 2022 10 तारिख आगस्ट थैमानि तारिख जरा कलगमा ताबो प्राय बिसि गायसा कासा कासि नखा तामनि बगै नरक अपनो बाके पेंडिंग तनिबो आसाम सनरक और मामला बेर मुनि मा खायफिका आबनि कारण खाय लेमानि कारण खाय एक रकम बुसारक नगो करै उपयुक्त न आहाय पानो बायराव ताइमा साखाय कायजाक जाक बुरि बुसा बखाय बुसाइ नगो ओंखाय बुसारक बायबो जों इनको म थैनायनि दिगे आसो हताचा कक लाम सालाय मालिया ओंखाय आस्ते आस्ते मा सालायका ओंखाय अजराव न ताइ कैसा थैमानि लगी बुसला नगो करै ओंखाय जुक्ति प्रमोस करै आबनि बागैनो जों म गामनो खायनानि किसा लेखा ओंखाय जों आहायपानो आबनो बगै थाया म अननाय खायमानिबा जों प्रमाण रुतुगै प्रमाण खायै जों ताबो उसुगरा मामला जरा फायदों नेन मुंखा आनिबो मसिनि देबरमा मामला साबु खलाय मामला खायनायखाय थैनायनि बिबिनो खलायो इको आनिखाय बखाजो बरनो खायो मामला पदपति देबरमा थांनाय 20 तारिखआव जुन मासनि 20 तारिखआव गायसा कमप्लेन मांखा श्रीमती पद्मावती देबबर्मा पारा हंगांकाय लक्ष्मी चरण पारा नर्थ महारानीपुर कैसा कमप्लेन खायका एसपी वाइनि थानी आ कमप्लेन आनर सफायका आं थानाव घटना हंगा कैसा दिहाय थांनाय 2022 नि अगस्त 10 तारिखआव जे कमप्लेन खायनाय बिनि बाहाना जोब विद्यापति देबबर्मा बनो बरक आदिनो फुङो फुंनि माने 5टा समायाव बरक गोथैमानखा बिनि बिसनाव कलायजा गाय गोथैमान माने परे बुसाइसो बंग आतिय सदन जतन मिलाय ना पारन बरक मिलाय आबन बरक अलरेडी दाह खालायबायका सावै बायका गोथै ओमफ्राय उलो बरक हायमांखाबो जे बनो बिखिसारि बुथा जाका हनै ओमफ्राय आबन फैयै बरक कासे कमप्लेन खायका आ कमप्लेन तो मेन एक्यूज बरक एलिगेशन खायका बुसाइ ताइ अरुणा देबबर्माते अन्यते खरक ताम बरक दङ बनो विद्यापति देबबर्मानो बिहिजारि बुथाथानि बंनि याक दङ हनै आरो बंनि एगेन्स्ट बरक कासे कमप्लेन खायका एसपी अफिसो अंगे एसपी आन थानाव रहका जेहेतु गतना आइ थानानि आन्दार माबगै अंगा कमप्लेन मामानि परे आं केस रेजिस्टार खायका मुंगिया गामि पीएस केस नम्बर 12 सेक्शन अंगै 302 506 34 आईपीसी
hai case na jaka tabu hai case investigation choli tong sir 21 ni bung 21 ni bung angaro tongo kongman hai pa salia je samani ko biswajit debbarma je buri thinai বিদ্যাপতি দেববর্মা বিনি বুঝাইনা একিউজ মেন একিউজ তাই বিন লগিও তাই খরব বুড়ি দङ हाङाबन बुं सालिया आबो थिन इनभेस्टिगेशन संनायनाय आबो